खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं जतिन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बर'लाव गावनि थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुमनि गाहाय खुन्थियाखौ गायसंबाय। बिहाराव 9 लाखनिबो बांसिन भटारफोरा न'थायाव भट होदों। कार्बि आंलंआव मासे मैदेरनि सह' बोखांदों। बरपेटायाव खारनो नाजानाय ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ गुलि गावदों। फिसाजोनि जोनोम सानखालिनो बिमा बिफानि जिउ खहा। दिल्ली उदखारि गाग्लोबनायखौ हेफाजाब होनायनि दायाव आसाम पुलिसआ सा 21खौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरांनि बिजनी हालामाव बर'लाव गावनि थेंफाख्रि फोथाराव फैगौ 9, 10 आरो 11 जानुवारि 2022 आव सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसंबाय। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारीनि आखाइजों दिनै 16 नबेम्बर रबिबारखालि फुंनि 10:30 रिंगायाव गाहाय खुन्थियाखौ गायसंनाय जायो। बे गाहाय खुन्थियाखौ गायसंनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, लेङाइ आफादगिरि मुस्रिमा नीलिमा बसुमतारी, बारग' लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, रांगिरि सतीश ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी, एमसिएलए धनन्जय बसुमतारी, बर' रेबग्रां जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, पद्मश्री सर्वेश्वर बसुमतारी, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि पुलिचरन बसुमतारी, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि नागेश्वर गयारी, गाहाय नेहाथारि दिलीप ब्रह्मजों लोगोसे जिल्ला आफादनि गासै बिबानगिरि, बानजाय आफादनि मासिगिरि बारग' एमसिएलए कमल सिंह नार्जारी, लेंथुमगिरि शुक्लेश्वर बसुमतारी मोनजों लोगोसे बानजाय आफादनि गासै दालाइ आफादनि बिबानगिरिफ्रा नुजाथिदोंमोन। मख'नो गोनांदि दिनै 16 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि 74थि जोनोम सानखौ बे थेंफाख्रि फोथारावनो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा फुंनि 9 रिंगायाव गागि आफादगिरि नागेश्वर गयारीया फिरफिला बिरहोनानै फालियो आरो मुंख्लं मोननो लेङाइ आफादगिरि उदां बसुमतारीया बिबार बावजेननानै हाबाफारिखौ मावफुङो। बे खाबुआवनो गाहाय खुन्थियाखौ गायसंखांनाय उनाव बानजाय आफादनि मासिगिरि कमल सिंह नार्जारीनि मासि दैदेननायाव मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारीया गावनि बिबुंथिनि गेजेरजों 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ मोजाङै मोजां जाफुंहोनो थाखाय बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारिया थोजासे हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों होननानै बुंथिलाङो। बे खाबुआवनो बर' रेबग्रां जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीया 9 जानुवारि 2022 खालि गिबि हराव बोथिसे ओंखाम जाहोगोन आरो फोसावदिंनि थाखाय पस्टार साफायनायनि बिबानखौ रुजुनबाय होननानै खोथा होदों। बिहार बिधान सभा बिसायख'थिनि उनाव माखासे खौरांफोरा सोराङाव फैदों। एनडिएआ सुनामि जाहोनानै बिहार दखल खालामदोंब्लाबो भटनि हार महरै आरजेडीआ बांसिन भट मोननो हादों। आरजेडीआ 23 जौखोन्दो भट मोननानै जौसिनाव दं। आरजेडीआ मोननाय गासै भटनि बिबाङा 1,15,42,055। 20 जौखोन्दो भट मोननानै नैथि मासियाव दं बिजेपिआ। बिजेपिआ गासै 1,81,143 भट मोनदों। गिबि मन्थ्रि नीतीश कुमार दैदेननाय जेडीइउआ 19.25 जौखोन्दो भट मोननानै थामथि मासियाव दं। जेडीइउआ मोननो हानाय गासै भटनि बिबाङा 96,67,118। कंग्रेस दोलोआ बिहार बिधान सभा बिसायख'थियाव मोन 6 मासिल' देरहानो हादों। जौखोन्दो हाराव कंग्रेसआ 8.71 जौखोन्दो भट मोनदों। कंग्रेसआ मोननाय भटनि बिबाङा 4,74,579। राम बिलास पासवान दैदेननाय लक जन शक्तिआ 24,97,538 भट मोनदों। सिपिआइआ 14,25,592 भट आरो गुबुन गुबुन दोलोफ्रा गासै 70,26,872 भट मोननो हादों। नाथाय नोजोरथावा बेसोदि नटायाव गासै 9,19,730 भट गोग्लैदों। बिहारनि 1.81 जौखोन्दो सुबुङा मोनसेबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिखौ फसायाखै आरो बिसोर नटायाव भट होदों। रायजोआव आरोबाव मासे हाग्रानि मैदेरनि सह' बोखांनो हादों। हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिया जेसेबांनो बांदों एसेबांनो हाग्रानि मैदेरनि थैनाय आरो मैदेरनि सह' बोखांनो हानाय
खौरांफोरा सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे खेबाव कार्बि आलं जिल्लायाव आरोबाव मासे मैदेरनि सह' बोखांनो हादों। सोनाब कार्बि आलं जिल्लानि हवाईपुरनि जिरिबासा बासिलांआव आबाद फोथाराव बोखांनो हादों मैदेरनि सह'खौ। लोगो लोगो जायगानि सुबुंफ्रा आलारि बाथि आरो धुप धुना सावनानै मैदेरनि सह'नो बावना होयो। बबेखानि थैनाय मैदेरा गोरबोआव फिसा गोनांमोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालियाव नुजाथि होयो। फरेनसिकनि मोनसे टीमाबो जाथायसालियाव थांनानै मैदेरनि थैनायनि सायाव नायबिजिरहैयो आरो फिसा जोनोम होनाय समावनो गोब्राब जानानै हाग्रानि मैदेरा थैलांदों होननानै हाग्रा बिफाननि मावख'गिरिफ्रा आन्दाज खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 6 दाननिफ्रायनो गुवार ओनसोलाव मासे हाग्रानि मैदेरा आबादारिफोरनि उन्दुनायखौ फेलें खालामनायनि अनगायैबो फोथारफोरखौबो सिलिंखार खालामनानै गिनाय सोमजिहोनाय नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो दिनै मासे मैदेरनि सह' बोखांनो हादों। बरपेटायाव पुलिस एनकाउन्टार, खारनो नाजानाय ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ गुलि गावदों। सनिबारखालि हरनि 2 रिंगायाव जादों बे पुलिस एनकाउन्टारआ। पुलिस एनकाउन्टार खालामनाय ड्राग्स फालांगिरिखौ 32 बोसोर बैसोनि आनवार हुसेन होननानै सिनायथिदों। रिकभारि अपारेशननि समावनो माइकुसिनि थागिरि अनवार हुसेना पुलिस जिम्मानिफ्राय खारनो नाजादोंमोन। जाउनाव थाराबारि पुलिसआ आनवारखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव आनवार हुसेना गोब्राब जखम जायो। बबेखानि ड्राग्स फालांगिरि आनवार हुसेनखौ बे समाव बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनानै फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 6 नबेम्बरखालि थाराबारि पुलिसआ गंसे एलेट गारिनिफ्राय मोन 11 साबोननि बाकसाव सोनानै लाबोखुमानाय हिर'इनखौ जब्द खालामनो हादोंमोन। नाथाय ड्राग्स फालांगिरिफ्रा गारिखौ गारनानै खारलांदोंमोन। जाउनाव पुलिसआ बे साप्लाइ चेननि सायाव गुवारै नायबिजिरदोंमोन आरो आनवार हुसेनखौ ड्राग्स साप्लायार हानजाजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। पुलिसनि जेरायाव आनवार हुसेना बेनि सायाव सिमान लायो आरो गावनि न'आव ड्राग्स दोनखुमानायखौबो फोरमायो। बेनि उनावनो पुलिसआ दोनखुमानाय ड्राग्सखौ बोखांनो थाखाय रिकभारि अपारेशन खालामो। बे समावनो आनवार हुसेना पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन। जाथायनि दान्दिसे उनावनो बरपेटानि एसपि सुशांत बिश्वा शर्मा, एडिशनेल एसपि बिहट्टु बिकास बरा भुयान आरो एसडिपिअ जितेश बर्माजों लोगोसे पुलिसनि टीमा जाथायसालियाव दावबायफैयो। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुवाहाटी नोगोरमानि फरलुखुमाव गिख्रंथाव अर खामदों। पस्ट अफिस बिल्डिंनि 3थि खोलोबआव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव 2 सुबुङा जिउ गोमादों। जिउ गोमानाय 2 सुबुङा बिसि फिसाय देब चौधुरी आरो पम्पी चौधुरी होननानै सिनायथिदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल फारसे लांगासिनो थानाय समावनो लामा ससेयाव जिउ गोमायो देब चौधुरी आरो पम्पी चौधुरीया। फिसाजोनि जोनोम सानखालिनो जिउ गोमाबाय देब चौधुरी आरो पम्पी चौधुरीया। मिथिनो हानाय बायदिब्ला फिसाजोनि जोनोम सान खुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो थानायनि गेजेरावनो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। बे अर खामनाय जाथायाव गेस सिलिन्डाराबो बेरफ्रुयो। जाउनाव अर खामनाय जाथाया गिख्रंथावसिन महर लायो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उदखारिफोरनि थाखाय अनलाइन अनफावरि हरनायनि हेंथायै सांग्रांथि होदों। गिबि मन्थ्रिया गोख्रों सांग्रांथि होनानै बुङो दि हादोरसाया ससियेल मिडियायाव उदखारि खामानिफोरनि सायाव जेबो अनफावरि फोसावनायखौ सहायनो हानाय नङा। दिल्ली गाग्लोबनायाव दायनिगिरिफोरखौ हेफाजाब होनायनि दायाव दासिम हादोरसानिफ्राय सा 21 सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरा दरं गवालपारा, नलबारि चिरां, कामरुप बङाइगाव, हाइलाकान्दि, लखिमपुर, बरपेटा, हजाइ, खोला सालमारा, क'क्राझार, बजालि आरो धुबरी जिल्लाफोरनि। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै मतिउर रहमान, दरं जिल्लानि, आसान आली मण्डल, गवालपारा जिल्लानि, जयन्त महन दास, नलबारि जिल्लानि, आब्दुल लातिफ, चिरां जिल्लानि, वासुल कमाल, कामरुप जिल्लानि, नुरु आमिन आहमेद, बङाइगाव जिल्लानि, रफिजुल आली, बङाइगाव जिल्लानि, फरुदुद्दिन लस्कर, हैलाकान्दि जिल्लानि, इनामुल इस्लाम, लखिमपुर जिल्लानि, फिरोज अहमद उर्फे फापन, लखिमपुर जिल्लानि, साहिल समान सिकदार उर्फे साहिदुल इस्लाम, बरपेटा जिल्लानि, रकिबुल इस्लाम, बरपेटा जिल्लानि, नासिम आक्रास, हजाइ जिल्लानि, तास्लिम अहमद, कामरुप जिल्लानि, आब्दुल रहिम मुल्फा उर्फे बप्पी हुसेन, खोला सालमारा जिल्लानि, कनिनुर हासान, चिरां जिल्लानि, आबु हनफी उर्फे निउ कलेक्शन, बङाइगाव जिल्लानि, मनमार हुसेन, कामरुप जिल्लानि, इनामुल हक, क'क्राझार जिल्लानि, नबी हुसेन, बजालि जिल्लानि,
आजिजुर हुसैन धुबरी जिल्लानि गिबि मन्त्रि शर्माया फेसबुक पस्टनि गेजेरजों बुङो दि बे सिग्रोमनाया सोलिबाय थागोन आरो गोबां हमजानायनि आसा खालामनो हागोन। जों दिल्ली गाग्लोबनायनि आन्दोआव उदखारिफोरनि थाखाय अनलाइन हेफाजाब होनायखौ सहायनो हानाय नङा। जाय बेबायदि खालामो बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।